Hi everyone, खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो वेलकाम बेक टु माय चेनेल। नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'आव फिन खेबसेबाव बरायहरबाय। ओमफ्राय लोगोफोर नै आङो दा हागासिनो आलु आरोना। आलु हाबाय ओमफ्राय गाजरखौबो नै हानानै लाबाय। न'नि गाजर बियो फिसा फिसाथार आरोना, जोङो माने गोरलैयावनो फुख्ल'नानै होनो रोङाखिसै नालाय, ओंखायनो बेदरा बारा थाङासै आरो फिसा फिसासो थांबाय। ओमफ्राय आलु बिनखौ नै हानानै लाखाजोब्बाय आरोना आङो। जोङो माने पोलाव संगोन आरो, ओमफ्राय आलुजों बोरमा बेदरजों एवगोन आरो। होमबा लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांदो जोबजासिम। आं नै गाजर बिन मटरखौ हानानै लाबाय, ओमफ्राय आलुखौबो हानानै लाखाबाय। रेडि जोबसै आरो आंना मैगं हानायाहाय। ओमफ्राय पियासखौबोथ' आं हाखांखाबाय। दा आङो एवनायखौ जुरिजेनसै आरोना लोगोफोर। नै सारायखौ आं गेसाव बहायबाय। आलुखौ आङो माने एसे एवफ्रामनानै लागोनसै आरो, मानो होनबा दा गेब्लेगोन ना ज'ज' एवलाजोबबा बे आलुआसो थाब मोनोना। ओमफ्राय बे बोरमा बेदराथ' एसे गोरा जायो, थाब मोना बियो। ओंखायनो आङो माने आलुखौ एवफ्रामनानै लाबाय आरो। नै आङो दा ओमफ्राय दालचिनि बोराय इलाइचिखौ हरबाय, ओमफ्राय बिनि उनाव आङो पासफुरन एसे हरनोसै, ओमफ्राय पियास होसनहरबाय आरो आङो नै। ओमफ्राय पियासखौहाय एसे एवनानै लानोसै, एसे रेबनांगोन ना, रेबनो माने एसे गेब्लेहोनाय बायदि टाइप खालायनांगोन। ओंखायनो एसे एवनानै लानायनि उनावहाय आङो नै एसे रेबबा सामब्राम गुफुरजों हाइजेंजों देनायखौ हरबाय आरो। जा मोदोमखायो लोगोफोर, होसननायाव एसे होसनबा माने पियास होसनहरखांनानै एसे सामब्राम गुफुर आरो हाइजें देनायखौहाय एसे होसनहरबा गोथाव मोदोमनाय मोनथारो आंहा। ओंखायनो आङो नै होसनहरबाय, ओमफ्राय बानलुबो हरखाबाय आरो आङो। ओमफ्राय बिनि उनावहाय आङो थाबनो एसे एवनानै लानानै बेदरखौबो थाब होसनसै आरो, पियास एसे गेब्लेबावबा। नै जिरा एसे हरबाय आङो, ओमफ्राय आङो बेयाव नै टमेट'बो हरगोन आरोना। टमेट'आबो नै फिसा फिसासोमोन ना, टमेट'आ फिसा जादसोमोन। ओमफ्राय आं बेखौहाय बेगरखौ गारबाय आरो। एसे एनै थाबाय, मोनफा मोननैया थाबाय, थाखागोन बेथ', गारजोबनोथ' हायाना। गारजोबनोथ' हायोमोन गारजोबबा, खिन्थु मोनफा मोननै थानायखौ थाथोंसै होननानै दोनबाय आरो आङो। ओमफ्राय बेखौबो आङो नै दा होसनहरनोसै आरो। बोरमा बेदर बियो जाहैबाय, ओमफ्राय दहायनो मेरिनेट खालायनानै दोनखानायमोन आरो। आंथ' खालायनाय जायाखिसै, बोराया खालायनानै दोनदों आरो। ओमफ्राय मा मा होखोथाय, संख्रि हालदै होबाय खोमा, संख्रि हालदै, ओमफ्राय पियासबो होखो ना माखो, जिरा एसे होदों खोमा आरोना। आंथ' मिथिला बे मा मा होखो, गावसो मिन्थिसिगौ आरो। ओमफ्राय नैबेखौनो आङो दा होसनहरबाय बोरमा बेदरखौहाय। होसननानै एवनानै लानोसै एसे, ओमफ्राय एवखांनायनि उनाव दै एसे हरनानै दोनसै आरोना आङो। मटरबो हरबाय आङो, आलु मटर बोरमा जाबाय, बोरमा बेदर आलु मटर। लोगोफोर आं नै पोलाव संनो नायदों, पोलाव। बोरमा बेदराथ' मोनखासिगोन, एबार पोलाव संसै। आङो नै घिखौहाय हरबाय आरोना कुकारावहाय, एसे होदेरबावबाय आङो। ओमफ्राय दा पोलाव संनो थाखायथ' माने घियाव थावजोंबो जायो जानाया, खिन्थु घिखौ होबा साबसिन जायो आरोना, टेस्टआ साबसिन मोनजायो। ओंखायनो नै आङो घिखौ हरबाय कुकाराव, ओमफ्राय नैबेखौ दा दालचिनि इलाइचि लं बेखौहाय दा सेरहरबाय आरो आङो। बेनि उनावहाय गाजर मटर बिन हानानै लानाय, दहाय हानानै लाखादोंमोन आङो। ओमफ्राय बेखौ नै हरनोसै आरोना आङो। आङो नै संख्रि एसे हरसै। ओमफ्राय आङो नै सिनि एसे हरनानै लानोसै आरोना। सिनिखौ एसे होनोसै। माइरंखौ आङो नै दहायनो सोमनानै दोनखादोंमोन, सुनानैहाय एसे सोमनानै दोनदोंमोन, आराम जाबाय। एबार माइरंखौ हरनोसै आरो आङो।
जोंहा दिनै बे पोलावखौनो जानोसै ओरैनो बोरमा बेदरजों पोलावजों जानोसै आरो जों ini mana boleh kalau gagal ini motor दै हरबाय आङो दै हरनानै खोबनानै माबा सिटि खनसे गाबोनसै आरोना आङो बेदराबो नै बोरमा बेदर एवनायाबो मोनबाय आंना आलु मटर बोरमा एवनायाहाय मोनबाय आरो दा जानो थाखाय रेडि जाबाय आरो बेनि उनाव नै आङो पोलावखौबोहाय रेडि जाबाय पोलाव संनायाबो ओमफ्राय नैबेबो जानो थाखाय रेडि जाबाय आरो गोथाव नुखादों आरोना लोगोफोर मोदोमनायाबो गोथाव मोदोमखादों एलाइसिनो ओमफ्राय लोगोफोर संखां माखां नै दुगैखां एसे माबानानैहाय फ्रेस जानानैहाय देलायबाय आरो आङो ओरैनो ओंखाम जानो थाखाय आरो माने दुगैखांबाथ' बयबो थाव क्रिम फुनखायो नालाय बिदिनो आरो आंबो एसे फुनबाय ओमफ्राय जाहैनोसै एबार ओमफ्राय नै आं एसे सोलोंदोंमोन आरोना माने खुरैजोंहाय बे थख'खौ खालामोना ओंखामखौहाय बिदि खालायदोंमोन आरो आङो दाना नै गेब्रुजोब्बायसो आंना मा खालामबावनो